सिखारनानै फैदों नालाय बुसाव नुदों एरैबाबो बुसावखा नालाय ओंखामबो मोनजायाखै साइकेल सालायदों स्कुटिबो गैया नालाय जोंहा साइकेलजों थाङो जोङो बुंनांसिगोन दे जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं बानायलांबाय थादो लोगोफोर दा देखायनोसै होनदो नै जोंना मुलि फोनगासिनो एक्ट्रिसखौ नै रा जोंना बायदावा 1 hour later. बेयो जि हारामि जोंखौ ओंखाम जाहोआखैयो फट' नङा लान्थि जाजोब्बाय जों बायदें ट्रेडिं खालामबाय थादो लोगोफोर जोङो फार्स्ट स्टेपखौ लाखांनानै सुबाय दसे थानानै सुनानै जोङो दा ओमफ्राय खानायखौ स्ट्रेट खालामबाय थादों बेनि उनाव सेकेन्ड स्टेप दङ सेकेन्ड स्टेपनि उनाव जोंहा ओमफ्राय सेकेन्ड स्टेप होनखांनानै दसे थानानै सुबाय सुनानै ओमफ्राय जोंनि बे खानाय हिदिनाया कमप्लिट जागोन आरो ना स' लोगोफोर जोंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बानायलांबाय थादो Bisa cara mani tema mu. खानाय हिदो खांबाय सिनबायबो ये प्रियाखौ देखो बेनाथ' खानाया गुसुंखा उनाव गोलाव आरो माबायदि दे फार्स्ट नालाय बोरैबा सानस्लिस्लि असायसुसोदो ने लिपस्टिकबो लायाखै जि लिपस्टिकबो गैया उनाव मोजां नुलांगोन होननानै सानबाय आरो ना दा फार्स्ट असायस नुदो आरो ना असायस नुबाबो कमेन्ट खालामदो असायस नुदोबा असायस नुदो होनना बुंबानो जाबाय दा मोनाबाय गिदिर जाखो टाइमा 4:35 जाबाय टाइम जा जोङो थांसै फुंनिफ्रायनो फैनाय ओंखामबो जायाखै बेथिं खानाय हिदोदो ओमफ्राय ट्रेडिं खालामदों जोंना जाबाय